हेल' गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ नायजोबलांगोन होननानै आं दिनै आरोना गाइखेरजों पनिरखौ माबायदि बनायो बनायनो नागिरदों आरो फार्स्ट टाइम बोरै जायो नायलांबाय थादो लोगोसे नोंथांमोनाबो। गिबियावनो आं अरखौ सुना लाग्रोबाय, सारायखौ जानबाय आरोना गाइखेरखौ लखबनोसै आरो अराथ' जा मोजां जोंखाबाय। 1.5 लिटार लाबाय आरोना गाइखेरखौ दानिया लखबनानै फुदुंबाय थानोसै। मोजां गोदौ होनांगौ जायो, नायलांबायल' थादो लोगोफोरा। गाइखेरनि पनिरा माबायदि जायो। नारें लाबाय, निम्बु, बेखौ सेबना लानोसै आं। सरना लाबाय आरोना साखनिजों, माने बेयाव नारेंनि बे बिगाबफोरा एसे थाखायोना, मोजां मोनजाया आरोना, बेखायनो बेगरबो थाङोना, बेगरबो थायो खायफायै निम्बुआ। सेबना लाबाय आङो एसे नांसै थाब गोदौनायनि। दानिया नै गाइखेरा गोदौहां जाबाय, गोदौहांबायानो आरोना। बेनिफ्राय मोजाङै गोदौ होनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय दानिया होनोसै आरोना निम्बु रोसिखौ होनोसै, नायलांबाय था लोगोफोर। ओमफ्राय लासै लासैनो एसे इदि एरनानै होना आरो होबावनोसै आं, माने जखानि होबानो जाबाय आरोना, एथ'बां बुरजाबो होनो नाङा। निम्बु बिदैखौ दानिया लासै लासै एरना होनोसै, गावनायखौ नायनोसै आरोना। बेलायनाय लोगोफोर, गाइखेरा गावबाय, गावनानै नै दैया दै एक्सट्रा थाबाय, बेयो दाखाया एक्सट्रा जानानै थाबाय। बेनिफ्राय बेखौ सरनोसै आरोना। नै बिदि मोनसे बासोनाव नै बिदि जि लानानै, मार्किन जि लानानै, जियानो जा जि गोबा लानानै सरनि आरो बिदि थोरसि मोनसे लाबाय आं, बे दै सरनायनि थाखाय एसे गोरा गिलिर बुस्थु सुनानै दोनसै आरोना। बिदि गिलिर बुस्थु होसिननानै दोनसै आं, नै दैखौनो होना दोनबाय। बेनि उनाव नायनोसै बोरै जायो। दानिया नायनोसै आरोना लोगोफोर जादोंना जायाखै। पुरा 20 मिनिट दोनबाय आरोना, दैया एसे गजोब्बाय, सरजोब्बाय बेयावनो। बेनिफ्राय हानानै नायनोसै आं बोरै जायो। आंबो हानानै लानोसै, पनिरखौ माबायदि थुख्रा थुख्रा हायो आंबो हानोसै आरोना। फाइनालि जामारबाय आंना पनिर बानायनाया, माने जास्ट 5 मिनिटावनो जायो होननानै हमना ला आरोना। अरावनो जायो लोगोफोर, नोंसोरबो बानायनानै जादो।